बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि जेंनाफोरखौ लानानै चिरां जिल्लानि जिथिद्वार दख'रा एबसु आरो सिदली चिरां दख'रा एबसुनि 1 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जादों। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि लाइस्राम लादु सिंआ जाख्ल'नायनि दायाव भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायजासेयावबो लोगोसे दायनिगिरि होनना सिएम भिजिलेन्सजों हमजासेयावबो फिन आरोबाव बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबानाव जिरायफिननायनि हेंथायै गासै बिटिआरनि फरायसालिमाफ्राव एबसुआ 1 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय बादिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा फरायसालियाव जिथिद्वार दख'रा एबसु आरो सिदली चिरां दख'रा एबसुआ जथायै 1 घन्टा धर्ना हाबाफारि लानाय जायो। बे समाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा मा बुंदों फै जों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो बयनिसिमबो चिरां जिल्ला एबसुनि जानानै खुलुमनाय जासिहरबाय। दानो बे समाव जोङो दिनै चिरां जिल्लानि सिङाव गासै मोनस्नि जिखिनि फरायसालिमा दङ, बे फरायसालिमाफोराव दिनै जोङो बेबायदि खुद्रिसारनाय हाबाफारि जोङो खालामदों। जोङो बे खुद्रिसारनाय हाबाफारिया जाहैबाय आथिखालाव जि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जि प्रफेसर लाइस्राम लादु सिं, बेनि हेंथायै जोङो दिनै खुद्रिसारदों। जोङो मैया बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेटआव जोङो लादु सिंनि जि आरोबाव बियो दिनै जयनिं जानायखौ लानानै मैया खुद्रिसारदों। आरो दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव गासै मोनस्नि जोङो फरायसालिमाफ्राव बेबायदि दिनै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जोङो दिनै खालामनो गोनां जादों। जोङो दिनै जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया, जाय प्रफेसार लादु सिंआ दिनै एरेस्ट जानाय मानसिया दिनै सिएम भिजिलेन्सनि कमिटिजों बियो दिनैहाय बिनि सेलजों बियो दिनै एरेस्ट जानाय मानसि, दिनै बेल लानाय मानसिया दिनै आरोबाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दिनै बियो जइन जाफिननाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखौ दिनै एबसुनि जानानै जोङो बेखौ खुद्रिनाय जोङो फोरमायदों, जोङो दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। जोङो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खामानि मावबाय थानाय बे समाव दिनै बिथाङा जोंनि जाय सोमावसारनायजों फैनाय बड'लेण्ड इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटियाव दिनै फैनानै बिथाङा बै जोंनि इउनिभारसिटिखौ, जोंनि फिउचारखौ, जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ दिनै बिथाङा नस्थ' खालामनो थांगासिनो दङ। मानो होनोब्ला दिनै जोङो नुनो मोनदों, दाखालि जि 6 सेमिस्टारनि जिखिनि रिजाल्ट, बे रिजाल्टआ जोबोद उनावसो होनायनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा, जायफोरा मास्टार डिग्रि फरायहैनांगौमोन गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव, बै फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। जोङो जोबोद दुखु मोनदों। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेबायदि भाइस चेन्सेलरा दिनै जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ नस्थ' खालामनायखौ जों नुनो मोनदों। जाय गुवाहाटि इउनिभारसिटिया थांनाय 10 जुलाइयावनो होदों, नाथाय दाखालिसो 22 थारिखआवसो, आगष्टनि 22 थारिखआवसो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेबायदि रिजाल्टखौ होनो हादों। जायनि थाखाय जोङो दिनै जोबोद दुखुजों दिनै जोङो बेबायदि मोनसेबाव जोङो धर्नाखौ लानो गोनां जादों। जोङो जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया लाजिनांगौमोन, जाय मानसिया खुनु मरेलिटि गैया। जोङो नुनो मोनो, इण्डियायाव जुदि सोरबा माब्लाबाफोर रेल जुदि नोङो जाब्रबथाय जायोब्ला, रेलनि एक्सिडेन्ट जायोब्ला, रेल मिनिस्टारा बिनि रिजाइनेसन होनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय दिनै एथ' एरेस्टेड मानसि जानायनि उनाव, गोबां नोङो दुर्निथि थानायनि उनाव दिनै प्रफेसार लादु सिंआ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबानखौ दिनै बियो आरोबाव लागासिनो दङ। मैयाबो बे जयनिं जादों, मैयाबो हाबदों, अफिस सालायगासिनो दङ। मरेलिटि जेबो गैया, जेबो गैया। जोंनि समाजाव बेबायदि इउनिभारसिटियाव थानाय मानसिया जोबोद दुखुनांथाव, जोबोद आसरित। बेबायदि मानसिया दे नोङो इउनिभारसिटिखौ सालायनो हायो, जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखायनो दिनै चिरां जिल्ला एबसुनि जानानै जोङो बिथांखौ मा गोख्रैनो बिथाङा नैबे जिखिनि पस्ट बिथाङा आवग्रिनानै दङ, बेनिफ्राय गोख्रैनो बिथाङा रिजाइनेसन होनांगौ। जों आसाम सरकारखौबो जोङो हुंखार होदों, जोङो सोंखारिदों। बिथांखौ एरेस्ट जाखांनायनि उनाव, दिनै बेल होखांनायनि उनाव बेखौ मानो आरोबाव दिनै जयनिं खालामनो होदों, अफिस सालायनो होदों? जोङो बेनि थाखाय आसाम सरकारखौबो जोङो रिकुवेस्ट खालामदों, सरकार जोङो नारसिनदों, जाहाथे बिथांमोनाबो दिनै लाजिथावथाव। एरेस्ट जानाय मानसिया गावसोरनि मेगनावनो दिनै बेबायदि नोङो इउनिभारसिटिनि सासे भाइस चेन्सेलर जागासिनो दङ, जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखायनो बिथांखौ खावलायदों, जोङो बिथाङा मरेल ग्राउन्डआव बिथाङा गोख्रैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बिथाङा गोजान जानांगौ। आरो जोङो दिनै दाबि खालामदों, जाय मानसिया जयग' गोनां, जाय मानसिया स्किल गोनां, बे मानसिया जोंनि नायल' जाल' बड'लेण्ड बिटिआरनि मोनसेल' इउनिभारसिटि, बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सासे मोजां भाइस चेन्सेलरा बेयाव जायगा लाफैनांगौ, बेखौ सामलायफैनांगौ। आरो जोंनि नायल' जाल' जि बड'लेण्ड इउनिभारसिटि, जाहाथे बे फिउचाराव जोंनि गेजेराव मोजां मोजां फरायसा ओंखारहैनो हायो, मोजां मोजां रिसार्चनि खामानि मावनो हायो, बेनि थाखाय जों दाबि खालामदों। जों दिनै नुनो मोनदों, बिथाङा दिनै गोबां नोङो। दिनै कारापसनाव जइन जानानै, कारापसनाव लिप्त' जानानै, कारापसनाव लोब्बा जानानै दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनसे कारापसननि कारखाना बायदि सालायगासिनो दङ। बेयाव इलिगेल पेमेन्ट जायो, बेयाव रिजाल्टआ लेट जायो, मोजां फरिखा जाया, मोजां बिजाब गैया। दिनै फरिखा मोजां सामलायनो नालागै, मोजां नोङो इउनिभारसिटियाव सामलायनो नालागै बिथाङा दिनै कारापसनाव जोङो बेखौ लोब्बा जानायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो जोङो चिरां जिल्ला एबसुनि जानानै दिनैनि बे जि सोमावसारनाय, जि खुद्रिसारनाय हाबाफारिजों जोङो बिथांखौ दिनै जोङो हुमखि होदों। बिथाङा थाबैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय ओंखारलांनांगौ। गिबियावनो आङो सौराम बरगयारि कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंनि गासै साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि जानानै आङो बेखौनो नोंथांनि मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानो जे जोंनि सोलिफु दानाव सोलिबाय थानाय जेनाखि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिं बिथांनि दैदेननाय जोंनि नुजाथिनायाव बेनो जे बिथाङा थि टाइमाव जोंनि एग्जाम आरो लोगोसे टेक्स्ट बुक बेखौ मा खालामाखै आरो बिनि थाखायनो जोङो जोंनि माखासे स्टुडेन्टफोर, जेनाखि सिनियरफोर, बिसोरो एडमिसन लानो थाखाय गोब्राब खस्थ' जादों। जेरै पिजि एडमिसनखौनो ला आरो जोंनि एग्जाम कन्डाक्ट खालामनाय बे थिग टाइमावनो जाया। बेनिखायनो जोबोर गोब्राब जेंनाजों जुजिनांदों। बेखायनो जोंनि स्टुडेन्टफोरा जोबोद दुखु खस्थ'आव गोग्लैनांगासिनो दङ, मानोना जोंना गामि ओनसोलनि स्कुल बा कलेजफोर फरायफुनाय सुबुंफोरा बेयाव सोरबा गोरिब दुखियानि फिसालाफोर, फिसाजोफोर बिसोरो फरायफैयो। बिसोरो एडमिसन समावबो थाब थिग टाइमाव जायालासिनो बिसिना जेब्ला थाखा फैसा गैयै समावसो एडमिसन जानानै होयो। बे समाव बिराद जेंना सुस्रांसै आरो जेंना नुजाथियो। बेनिखायनो बेखौनो बुंनो सानो दि आङो जोंनि भाइस चेन्सेलर बिथांखौ गावनि मासिनिफ्राय बोखारनांगौ थाबैनो आरो जोंनो न्याय नांगौ। बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बा दिनैनि हाबाफारिखौनो खुंफुंनाय जिथि दख'रा एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि बिसेसर बसुमतारीजों लोगोसे दख'रा बेथ' बिराद गिदिर खोथा नङा। बुंनो थाङोब्ला जोंनि पिजि एडमिसन दाख्लैनि समावसो नुजाथिनाय जानाय जोंनि सिक्स सेमिस्टारनि एग्जामाखौनो रिजाल्टखौनो होआखै देग्लाय। दानो पिजि एडमिसननि नटिफिकेसन दिहुनबाय। बे बोरै जाथावो? माबा रिजाल्टखौनो होआखै, ओमफ्राय दाना एडमिसननि बे एडमिसनावथ' माखासे माबा नांगौ ना। बेनिखायनो बिराद सुबुंफ्राबो गोनो गोथो जाबाय, ओरै लायो, ओरै लाया। दाना बांसिन स्टुडेन्टफ्रानो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर्डखौ नांला जोंनो, सिगांनि गुवाहाटि इउनिभारसिटियानो साबसिन बिदिसो बुंगासिनो दङ। दा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियानो दंबा जोङो गुवाहाटि इउनिभारसिटिखौ मानो नांगौ? होनबा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया मोजाङै सोलियोबा जोङो मा जोङो दस्रायाव गुबुनाव खारनांगौनि गोनांथि गैयाना जोङो। चिरांनि।